वेलकाम लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड'फोर गिदिर गासिखौ बरनाय जाबाय। बुहुमावदि गोबां हादरफोर दं, बेफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय मोनजि हादरफोरखौ आं नोंथांमोननो दिनै फोरमायगोन। चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामना हो आरो अल सेलेक्ट खालामना ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसन नोंथांमोना सिगांग्रो मोनग्रोयो। आं बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन आरो लोगोफोरनोबो शेयार बानाय। आं जोबथियाव नोंथांमोननो खोन्थागोन जे बुहुमाव बेसेबां पपुलेसन दं एबा बुहुमाव बेसेबांजोन सुबुं अनजिमा दं, नोंथांमोन आं दिनै फोरमायगोन। आं बेखौ जोबथियाव फोरमायगोन दिनैयो। फै जों भिडिअखौ जागायलांसै। नोंथांमोनखौ आं भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना आं आसा खालामनाय थाबाय। दानिया दं नाम्बार 10 आव मेक्सिक'। बेयाव दं पपुलेसना 13 करोड़ 2 लाख। जोबथियाव माबा मोनसे दं आरोना, आं बेनि उननिखौ बुंना ला, जायखिजाया करोड़ आरो लाखखौल' बुंलांसै। दानिया नाम्बार 9 आव दं रासिया। बेयाव दं पपुलेसना 14 करोड़ 23 लाख। नाम्बार 8 आव दं बांलादेश। ओमफ्राय बेयाव दं पपुलेसना 16 करोड़ 40 लाख। 7 नाम्बाराव दं ब्राजिल। बेयाव दं 21 करोड़ 34 लाख। नाम्बार 6 आव दं नाइजेरिया। बेयाव दं पपुलेसना 21 करोड़ 94 लाख। आं नोंथांमोनखौ दासिमबो गले गले खावलायो, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो बेसे हागौ। स' आं नोंथांमोननो सिगाङावनो बुंखादोंमोन जे आं नोंथांमोननो पपुलेसन, बेयाव वर्ल्डनि टटेल पपुलेसनखौ आं नोंथांमोननो उनाव खोन्थागोन होननानै भिडिअनि जोबथियाव खोन्थागोन। दाबो नोंथांमोना प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। आरो नाम्बार 5 आव दं पाकिस्तान। बेयाव दं पपुलेसना 23 करोड़ 81 लाख। नाम्बार 4 आव दं इन्ड'नेसिया। बेयाव दं पपुलेसना 27 करोड़ 51 लाख। नाम्बार 3 आव दं US। बेयाव दं पपुलेसना 33 करोड़ 24 लाख। नाम्बार 2 आव दं इन्डिया, माने जोंनि हादोरानो। बेयाव दं पपुलेसना 133 करोड़ 93 लाख। नाम्बार 1 आव दं चाइना। बेयाव दं पपुलेसना 139 करोड़ 78 लाख। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय जोबोद जोबोद साबायखर। नोंथांमोनखौ आं सिगाङाव बुंखानाय बायदियै जोंनि बुहुमनि टटेल पपुलेसना जाहैबाय 777 करोड़ 80 लाख। उननि भिडिअआव माबा मोनसे टपिक लानानै लोगो मोनगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय जोबोद जोबोद साबायखर।